जों दा ओंखारबाय थांसै स' नोंथांमोना बयबो बे आंनि दिनैनि भिडिअ'जों लोगोसे थाफाबानो जाबाय। फाइनालि गाइस जों नै दा आवगायबायानो भुटान नामलां सकि ओरैहाय दारागाव डाइरेक्ट जों फैगोन। जों दा नै जोंनि टुरिजमनिफ्राय ओंखारबाय आसाम टुरिजमनिफ्राय। स' गाइस नोंथांमोना आंजों दान्दिसे भिडिअ'जों थाफादो जोबजासिम। नाय गाइस আমি এতিয়া বৰ্তমান গৈ আছো ভুটান। টুডে এনজয় চলো দারাগাও ভুটান সকি গাইস। Yes. फाइनालि जों मोनफैबाय लोगोफोर। जों दा नैबे एसे आगोलाव एसएसबि केम्प मोनसे दं, बेयाव गारिखौ एन्ट्रि खालामनानै जोङो इन्डियानि एसएसबि केम्पखौ होगारनानै भुटान गेट मोनहैनोसै आरो। दा नैबेखिनि जायगायाव नो ड्रन जन लिरनाय दं, भिडिअ नट एलाउ माने लानो मोना। जों फैयै मोनफैबाय बिसोरनि जों दा नै भुटान बर्डारखौ मोनफैबाय। जों दा बेखौ बारलांबानो जों दा भुटान एन्टार खालामनाय जाबाय आरो ना। भुटानाव हाबहैबाय जोङो माने। दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नायनि, दिनै एसे फिल लानानै भुटानाव हाबनानै। स' नोंथांमोना फैयोब्ला जेबो टेनसन गैया, गावबागाव आधार कार्ड लाना फै नङाबा भटार कार्डखौ लाना फै, ओमफ्राय बाखि जेबो गैया। बेयाव एन्ट्रि लागोन, बेयाव फिसबो लाया जेबो लाया। आरामसे नोंनि आधार कार्ड नङाबा नोङो भट कार्डखौ होनानै आरामसे एन्टार खालामना थांनो हायो आरो। स' बेयावबो दा गेटआव भिडिअ लानो एलाउ गैया। दा जोङो गेटआव हाबफैबाय बिसोरनिखौ गेटखौ बारबोनानै। जोंनिया गारिया उनाव दंथ'यो, दा गारिखौ सोनो मोनथ'वाखै। जों दा बेयाव गावनि प्रुफखौ होनानै गेट पास खालामगासिनो काउन्टार नाम्बार 1आव। बे जाबानो जों आरामसे बिसोरनिफ्राय कार्ड मोनबा मोनलांगोन। बेयो गावसोरनि भुटाननि, बेखौ लाना थांनांगौ। मानसिया हैगोन हरगोन गावसोरो, बेखौ फैनायाव लाबोना होफैबानो आरो बेजों थांफिननो मोनगोन। बाखि बेनो, नोंथांमोना भिडिअ थाफाबाय थादो। गाइस फाइनालि जोङो भुटान मोनफैबाय। जों दा एन्टार खालामनोसै। जों गासिबो गेट पास खालामना लाखाबाय, आधार कार्ड होनानै बिसोरनि नै माखासे कार्ड मोनबाय, बेजों जों दा हाबनोसै। स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। हम लोग अभी कहाँ पे जा रहा है? भूटान में बॉर्डर है जो सबसे बाहर में जा रही है। आसमान हमसंग हम कहाँ जा रहे हैं? अभी हम चाइना बॉर्डर जा रहे हैं। सबसे ये माउंटेन को देखो पहले, यहाँ पर किधर है? अच्छा आप लोग व्यू देखिए थोड़ा सा, मतलब थोड़ा एक्सप्लोर कर दीजिए यहाँ पे। यहाँ से बहुत अच्छा नेचर है, बहुत अच्छा मतलब यस नेचर एकदम आराम से आ सकता है, कोई प्रॉब्लम नहीं है एंट्री करके। यस अपना आईडी लेके आना सही है। ओके इसमें कोई दिक्कत नहीं है। ओके यहाँ से पूरा बक्सा दिखता है, मतलब पूरा एकदम बेकी रिवर असम पूरा सब ये सब देखते हैं। हाँ एकदम मतलब हम लोग आप लोग कहाँ से आ रहे हैं? हम लोग अभी मानस से आ रहे हैं, मतलब अभी मानस से आ रहे हैं। मैं तो गाड़ी का हूँ। आप लोग थोड़ा सा व्यू का झलकता देखो,
व्यू को, थोड़ा सा व्यू देखो आप लोग, थोड़ा सा व्यू देखो। बहुत ऊंचा ये, मतलब बहुत ऊपर में हुआ अभी हम लोग। यस, ऐसा लग रहा है हम लोग आसमान में जा रहा है। माथा नष्ट हो गया है, क्या लगाने? ये जहाँ हम लोग जो रास्ता से आ रहे हैं ना, वो हमारा रास्ता है। अभी हम लोग लोगोफोर फाइनाली जोङो हाबबोनानै बिसोरनि फार्स्ट मेन टाउनखौ बारबोबाय। बारबोना जों सिगाङाव आवगायबावनि, बेनिफ्राय जोङो लासै फैफिननोसै आरो। माखासे भिडिअखौ आं एसेबां पेजजों लायाखै, आं माने बेक केमेराजोंल' लाबाय थादों। जेसे हागौ दिन्थिलांगोन आं बेक केमेराजोंनो, नोंथांमोना मोजां मोनोबा एसेबाबो अनसायदो। दा जोङो न'आव फैफिनबाय लोगोफोर, माने जोङो न' नङा, जोंनि इण्डियायाव थांफिनसिगोन बेनिफ्राय। आरो जों दा भुटानखौ थांनायनि उनाव थांनो सानदो दारागाव हाबना फैनोसै। जोङो सकिबो थांनो सानदोंमोन, नाथाय टाइमा थोनाय नंला। बाखि जों दा नै दा गारि खारगासिनो, बेयो उइदाउट स्टाराव खारबाय दं, माने निउट्रेलाव दोनना बेखौ आरामसे बेलेन्सल' खालामना लांगासिनो आरो ना। माने फैनायाव जेबो टेनसन गैया, जोंनि बर्डारालागै मोनहैगोन आरो ना। बिदि गारिखौ स्टार होआलासे आरामसे बेलेन्सल' खालामना लांबाय थानानै। बाखि नोंथांमोनखौ दारागावनि भिडिअ'आव आरो लोगो मोनसिगोन दसे भिडिअ'जों। दासो दारागाव एन्टार, नै थेंक इउ भिजिट एगेन। दारागाव पिकनिक स्पटजों एन्टार खालामबाय। दासो माने मोनाबाय, जोंना एसे मोनाबिलि जाबाय। जों दा अब्लाबो 100 रुपिसनि गेटखौ एन्ट्रि खालामबाय। नै बर' बिथांमोनानो फंबायमोनानो बेयाव गेटखौ जों एन्ट्रि खालामबाय 100 रुपिस होनानै। माने ओरैनो गिदिंनाल' फैसिगोन ना दारागावआ माबायदि दं दा सान्दै, बेखौ नायना फैदोनि। दारागावनि जों दा मोनफैनोसै, नै मोनफैबाय, नै केम्प मोनफैबाय जों दा, SSB केम्प दारागाव। दसे गिदिंना फैनि, दसे बेरायना फैनि आदै। औ दारागाव पिकनिक स्पट एन्टार खालामबाय जों दा। एकदम टाइम जाबाय आरो जोंना मार टाइम जालांबाय। जों दा एन्टार खालामगासिनो। नै बे আজি আমি আহি পালো জোশ আহি পালো दारागाव खिन्थु रावबो गैया जानांगौ, खालि बजरंग बली।
अभी हम लोग पार्टी करने वाला है लागाव मोनफैबाय मोनफैनाया नैयाव yang नैयाव ओरै हाब आगदाखै हाब एकदम हाउ सेरिया रुले दं ना बायगला मा नै जों दा एन्टार खालामबाय आगोलाव थांला जोङो थंला बायनोसै नै खिनिनिफ्रायनो जोङो या रुले दं ना बाय नै नापाय मोनफैबाय जोङो मेन लकेसनाव थंला बायनोसै आरो नायावनो आगाव इन्जय दारागाव स' गाइस फाइनालि जोंनिया गारिया बेनो जोङो मानासनिफ्राय डाइरेक्ट फैदों आसाम टुरिजमनिफ्राय स्टाफनिफ्राय दारागाव मोनफैबाय जों मोनफैनाया जेबो खोथा गैला बाखि एसे मोनाबाय आरोना जोङो नै ओरै दं माखासे नै ओरै जोङो दा जायखिया एसे खाथियाव मोनफैना दं नै भुटान दारागाव बर्डाराव आरोना बाखि थिगैनो दं जेबो नङा जायखिया जों डेस्टिनेसनाव मोनफैबाय जा टारगेट लादोंमोन बेखिनि जोंनि थाखाय